Ready? Ready? Deh, Boria. Deh. Thank you so much. Fैना बोरै मोनदों दिउनो गोराव? मोजां ना? Bro? मोजां ना? ओमफ्राय नोंसोर बहानि? जोङो माजबादनि नै माला दैमाला फाजोबदों गासिबो। दे. आइगो गोदोनि स्कुलनि लोगो। सोरबोलाय? आं सालाजिंलाय? हा? मानो लाजिस? Hey guys, welcome back to my YouTube channel. Tolong din जाबाय जोबथा सान पजिटिभिटी बर' साहित्य सभानि आरोना थ' दिनै गेवलां बिराद मानसि फैदों नै बिराद लेहेर दिनै लोगोफोरसो फैदों दिनैबो कमेन्ट खालामबानो जाबाय दै लोगो देखायलांगासिनो ना गासैखौबो दिनै गेवलां माबा जाया मनालि ठाकुर फैगोन मनालि ठाकुरखौबो लोगो हमनो नाजागोन नंगौ नङा जाजे नाय जे मा जाया नङा ना थ' लोगो लेट्स स्टार्ट भिडिअ के थ' दायो नै जाय सफैबाय आइजो आं जोबाय नै थ' नैबेनि थाखायनो नैबे जायगाखौ दैमु नोगोर होनना माने दोननाय जादों आरो माने नैबे जाबाय दैमु बिनिफ्राय जास्ट 1 किल'मिटार नङा आधा किल'मिटार सिगाङावनो 500 मिटार सिगाङावनो मोनसे माबा दङ भिमुक दङ जेराव माने बहुद सिगांनिफ्रायनो माने मोनसे माने दैमु दङ आरो भिमुक माने मा दैमु ना मोनसे हट स्प्रिं इंलिसाव थ' बिनिफ्राय माने गुदुं दै माने ओंखारो बिदि माने मोनसे बरियाके माने दैया माने दै जिरिना बिदि फैयो आरो थ' बिनिफ्रायनो दैया स्टार्ट जायो मोनसे दैसाया थ' बिनि थाखाय बिनिफ्रायनो बेखौ माने दैमु नोगोर होननानै बुंनाय जादों नैबे जायगाखौ जोबोद बर' साहित्य सभानि बे भिमुकखौ आरो ओंखायनो दा स्टार्ट भिडिअ थ' दायो नै आइजों आंजों फैदों आइया माने आनैमोनजों बेरायनोसै ओमफ्राय आं आरो लोगोफोर बेरायनोसै आरोना ओमफ्राय आंनो सासे माने आंनि फेमिलिनि मानसि गोबाव फेमिलिनि मानसि आं माबा मोनसे गिफ्ट फैनो थ' बेखौनो आं दायो गिबियावनो लोगो हमग्रोन र' बेनिफ्रायसो मोजां देखायलांसै गासैखौ थ' नैबे दैमुनि दैनि थाखायनो बिनि नामा जाबाय दैमु नोगोर दैमुनि दै ओरैबायदि गुसु माने गोजां बोथोराव एसे गुदुं जायो दैया हा ओमफ्राय माने गोलोम बोथोराव एसे बिराद गुसु जायो आरो नै बिराद बरिया नै मानसिफ्रा दुगैदों गोजान फैनाय मानसिफोरा नै ओमफ्राय नै मिटिंआ नै नैबे जाबाय मेन गेट देखायलांगासिनो गासैखौबो अके दिनै मा नायगोन आंनि गोरबो खुंगुर फेमिलिनिफ्राय आंनो माने मोनसे गिफ्ट लाबोदों आरो सासे फंबाया बे गिफ्टखौ माने आं रिसिभ खालामनानै लाग्रोनोसै आरो बेनिफ्राय मोजाङै मिटिं बेरायनोसै थ' दायो नै प्रमद सारा फार्स्टनो होगासिनो थ' फार्स्टनो बेखौ लोगो हमग्रोनोसै बिनिफ्राय नायनोसै मा गिफ्ट लाबोदों आंनो फैसा गैयाब्लाबो गोब्राब नाजानानै लेखा साफायनायनिफ्राय आदिगरि जिखिनि खामानि मावबोबाय थ' नै दायो फंबायखौ लोगो हमबाय नोंनि मा नामलै आंनिया जुमित बसुमतारी मुसाहारि मा गिफ्ट लादों गिफ्टआ ना मोनसे आरोना गिफ्टआ फट' थेंक इउ स' माच थ' बिदि गिफ्ट होनाय बिराद मोजां नाङो आरो बिदि होबा नङा होमबा मोनसे अनलाइन नङा होमबा बियो दे देखायदो गिबियावनो गिफ्टफोरा जोबोद मानसिफोरा नै लैहोर दासो फैहांदों गासैबो थेंक इउ स' माच दे ब्र दै थेंक इउ स' माच मा होननानै थेंक इउ होनबावनाय जादों हा मोजां नांबाय ब्र' आयु नांलायमोनलै दे ब्र'नि अनलायनोसै थेंक इउ स' माच आखि जाबाय बिदेश खालामनांगोन थेंक इउ स' माच बे मोनसेया माने मोनसे जायनोमोन नै गामि खाथिनिखा ओमफ्राय गिफ्टआ खेवनो ना देलाय बेखौलाय मा नायखानोसै मा गिफ्ट होदो फंबाया मानो खस्थ' खालामनो नागिरदों आं बेखायनो आयु कंग्रेचुलेसन गोरबो खुंगुर मिलियन नङा मोजां केसिमोन साबसक्राइबारा मिलियन 1.4 मिलियन नङा आंनिया गाज्रि थिगानो खिन्थु साबसक्राइबारा आंना मिलियन जाबाय दे जेबो नङा एडभान्स होबाय एडभान्स नोंथांमोना थाबैनो खालामना होदो बिदि हा बेसेबां 1.44 मिलियन दाथ' 1.44 के माने 1.5 लाख साबसक्राइबार खिन्थु मिलियन खालामना होबाय बिथाङा आयौ थेंक इउ स' माच ब्र मा नाम चेनेल दंमोन चेनेल नामा जुमित ब्लग थ' लोगोफोर डिसक्रिपसनाव लिंक थागोन जुमित ब्लग डु साबसक्राइब एन्ड सापर्ट हिम लोगोफोर नै जोबथासन ओरैबायदि मानसि नै बा गेवलां खुलुमबाय ओरैबायदि मानसि लोगोफोर नै बाप ओमफ्राय दिनै फैदों मुनु ओमफ्राय हा दिनिस नोंसोरलाय बाला फैनाय दिनिसो नामा हा मा खबर सारिस' मानि
नै नि जादों बिदा जोंनि कलेजनि सिनियर बिथांमोना मोजां मोनदों बयखौबो आङो बे जोंनि दैमु नोगोराव फैनानै लोब लोब फैनानै माने जोंनि दैमु नोगोरखौ बोरै जादों बोरै जायाखै जेनेबा बे जोंनि फंबायनि बिथांनि चेनेलाव कमेन्ट हरनो थाखाय गुरै खावलायनाय अके नोंथांमोना बोरै मोनदों दैमु नोगोरखौ ना प्रायानो फैदों आंनि नागिरि नोंथांमोना प्रायानो फैखादों जां नोंथांमोना फैनानै बोरै मोनखो दैमु नोगोरखौ दैमु मोनले दैमुखौ जाखाबाय दैमु नोगोरखौ नोंथांमोना बोरै मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय दै नि मोनसे नि खोमाया मोरा खोमाया लायनो र' wah bare fैना बोरै मोनदों दैमु नोगोराव आङो स्केनि गामियाव फैदों मा होनदों औ या स्केनियाव अके दैमु नोगोराव जानो स्किनि आच्छा ओमफ्राय मोजां मोनदों ओमफ्राय आंनि नामाबो एसे माबा जादों आरो मा होनगोन बेखौ प्रमोटर जादों बेनि थाखाय गोजोननाय मोनदों दासो नामा दासो नङा एसे बावबाय दे मोजाङै बेरायदो ना दे निजा नै आगैमोन लोगो मोनदों फैना बोरै मोनदों दैमु नोगोराव मोजां ना ब्र मोजां ना ओमफ्राय नोंसोर बहानि जोङो माजबादनि नै माला दैमु लाफाजोबदों गासिबो गामिनि गोजा गासिबो दे मोजां नांबाय गासिबो लोगो मोना दै मोजां नांबाय ओइ खाथ'लाय 1 सेकेन्ड नोंसोरखौ सोंहरनि आं नै जा दोङो जोंनि गोदोनि स्कुलनि लोगोफोरनि हेल' फैना बोरै मोनदों नायबोना दे हा मा खारदारलाय खारलायले फायग' गोदोनि स्कुलनि लोगो फैना बोरै मोनदों हा ए भगबान खारजोबो लोगोफोरा जोंनिया लोगोफोरनि दायो बेरायगासिनो जादों सोरबोलाय मा होनदों ओमफ्राय नै दायो बेरायगासिनो बेखालागासिनो दे mana salah jing le? Hah? Mana lagi siapa? Deh kalangkas nih kasih gue. Ini jadi nge martiar tom tadi ya, mesti mana itu kangkrai na, kangkrai masak katanya, kangkrai anjang. Tuh kita lihat ini loh, kangkrai. Tuh pernah naik deh, kangkrai. Kangkrai mana ya? Aku coba nama bakam dar nih, mama ke flag video bakam dar, be symbol. Bartun left nih symbols. Telang perang mense, saya pernah bunyi, bini gezeran, mana video ni gezeran, mana boro raw gelang teng, mana ma, zeni boro raw abu mau gelang teng dong nua, zeni apa ni tangkia, boro side tu soba ni tangkia. Telang per, ang mense pernah bunyi ze. जोंनि बर' रावखौ गेवलां होनोबा जों गाव माने साफ्रोमबो बर' फिसाफोरानो माने नाजानाया गोनांथि आरो नंगौना बाथ्राया थ' बे जों गासैनिबो माने मोनसे बे दायित्व फर एग्जाम्पल बुङोबा आं माने मोनसे बहुत जोंनि गेजेरावनो मोनसे बहुत मिस्टेक आं माने नुबाय थायो आरो थ' लोगोफोर बेनो जाबाय जेला 10 जन एबा 20 जन बर'फोरनि गेजेराव सासे एसामिस थायोबा जों गासै बर'फोरानो माने एसामिस रायज्लायजोबो मानोना जों बे सासे एसामिसखौ जोङो माने जोंनि रायलायनायखौ जों माने बेखौ बुजिहोनो गोनां माने बिदि जायो जायनि थाखाय जों 20 जन बर'आबो माने एसामिस रायलायनो गोनां जायो आरो थ' बेयो मोनसे बहुत गोदोर जोंनि बर'निनो मा बुङो दा माने जोंनिया हुदायानो जालांबाय जायनि थाखाय एसामिसफोरा जोंनि खाथियाव थानायावबो माने बर' रावखौ बिसोर मालाबाबो माने सोलोंनो हाया आरो मानोना बिसोरनो गोनांथियानो गैया बर' रावखौ मानो सोलोंनो जों बर'फोरा जोंखौ सोलोंगोन बर'फोरा जोंनि एसामिसखौ सोलोंगोन आरो जों माने बर'फोरनि सोलोंनो बिदि जायो आरो मोननैसो दरखारानो गैया थ' बे मोनसे आं नुनायाव बे मोनसे मिस्टेक आंनि बे थौले मेलेमजों बुंबाय आङो आंनियाव माबा मोनसे गोरोन्थिबो जानो हागौ थ' बेखौ जों माने सुद्रायनाया मोजां आरो बेसेबांहाय जोंनो माने एसामिस एबा गासैनि गेजेराव जों बर'खौनो रायज्लायनांगौ जाहाथे बिसोर बाध्य'आव माने जोंनि बड'लेण्डआव थानानै माने बर'खौ बिसोर माने सोलोंनो गोनां बाध्य' जानानै फैयो आरो थ' आङो बे गुबुन हारिखौ माने बिदि डाउन खालामनाय बिदि गाज्रि जेबो बुङाखै आङो जों जाहाथे जोंनि बर' रावखौ बुहुमाव फोसावनो हायो ना जोंनि माने साहित्य सभानि मेन थांखिया बेनो ना थ' बे हिसाबै आं बेखौ बुंनाय जादों आरो थ' बेनिखायनो नोंथांमोना दिनैनिफ्राय जेखि जाया दखानानो जा मायानो जा जेखि जाया हायोबा बर'खौ बुं आरो लाजिना बर'खौ बुं कि बर' बुजिना फैनाय कि होननानै एसे धेमालिजों माने बिदि बुंनांगौ आरो आंनिथ' खालामो दै होनना बेखौ ट्रिकखौ माने गासै बर' हारिफोरा बे बर' फिसाफोरा बिदि खालामजोबोबा निस्सय जोंनि बर' रावखौ गुबुनाव सोलोंगोन आरो जोंनि बर' रावा माने बुहुमाव गोसारगोन आरो आंनि बुंनाया बेनोसै थ' दायो आं बुखिनाया बारा जाबाय नामा आरो आं दायो एसे देखायनोसै गासैखौबो नैयाव दङ आइ लाभ डिमाकुसि दिनै स्टिकारखौ आङो आइ लाभ डिमाकुसि नै
Lagaw logofor nih exhibition. Ada apa bir nih? Pa. Jai. Tadi yang sangat sini kerai. Tadi dajeng gibiauna nisik maya mabe sanlan apa ini? Mabe exhibition. Nah ini beda boleh handcrafted nih. Handcrafted. Coba nih uang nih. Pa. Kalau foto raja ni kedang nasi ni, ini biasa bayar nak sunak keter ni. Ini bayar mana bila kamu kadang nang? Naseo 50 rupees ni. Naseo orang saya jekan tu. Ni naseo 50 rupees ni. Saya mau saksikan dal tunggu ini. Ready? Boria. Dengar. Dari sound game aja. Orebadi manci, bap, boleh. Terus nih, pemain, kena boleh mencari muksau. Hah? Kembali. Tuh nih, ini udah foto John, foto Nizakar nih. Orebadi view nih, bap. Look at the sceneries. Nih, siang nih pondok lagi benda. Berai beri nanda punya Hah? Musang nang deh. Musang nang punya nanda? Bigra pai? बहुत. Berai dama kata. Sudah binse. अच्छा. Ini dah Manali Thakur. Manali Thakur tu dikadang nang naik kan dah. Dah ger bedang dang suma. Bila siang ni lagu. Enjoy kamu kenar. Siang ni lagu. Tolong kore ini baca millennial singer ni. Zai free oka korza benar ni. To bita dia mau sini ni bisa ni to bita mana ni pula hawa apa ini. To bita lahir jauh kasih ni main stage akhirnya beri kuter ni mana nurre ya. TV mana upaya ni kiara ni. Emprai munce बहुत hama kurang keradang. Mana le Thakur aja ibu ni gerang bita cancel sahaja ya. Tapi berat beri mana dengar ni gas sih bah mana deng. Mana cancel sahaja. Mata benar na. To bilang ikhama ji sahaja ni ada. Biar hama nang boleh mana bisa ketai. To bukan lah. Biar akar apa ini doang lono ada. Gas cuma akar akan mikir. Esang masih ada video free ni mana. Leher gas video mana tak nak kai. Tapi ada betul sang sound system macam macam nak yang biar slow. Undi kene mana. Tolong foto yang mana program sebenarnya beda ni. Mana babu munar na. Mana zi mana Manali Thakur fikir dah bundu na sian mana. To bita cancel sahaja. To mana tak aja dengan bundu hala. To sahaja mana PS ya. Bot upset, bot asa dong man. Bijeng mana musana mana rongza mana. Da millennials jauh asin bibu musana millennials international singer bita apa. Mana Nepal ni pray. Di moks ni bita. Da Nepal lo mana hawa saja ada. Mana musang saja tu sama apa. Kan bapa tanah gemar mana lihat na. Persian saya mana sakit meeting oh. Di sana man. Anda mana ada? Tolong persian saya mana. Pusat baik di video ko. Tu jadi baru satu soba. Persian saya mana. Buat musuh lang bay, jauh musuh ngasih musuh lang bay. Patro singer ah, isi mau sampai last tu. To meeting West mana musuh lang bay, nana guna sinar na. To biasa di video ah, to next video lagi muncul, next video makan ni pegas na. To maga uji sedang sisa kasih gua di kana nazar na. To lepas ni ang muntam video bay. To ni video first fan hanai, ada next video pura bos second mana ang ni first mana video pura mana second fan hanai na. Mana strike ni tak ang ni video mana time ah bot ulta wal sabar. Tolong bisa sini pindah. Next video lagi mesti. Bye bye.